नंगौ दिनैहाय देबोरगाव समस्तिनि थाखाय खोब रंजाथाव बाथ्रा। दिनैहाय देबोरगाव समस्तिनि सिङाव थानाय सरलपारा प्राइमारि बिपिएफ आरो बिसमुरि प्राइमारि बिपिएफ, कालुगाव सबाइजार प्राइमारि बिपिएफ आरो हलथुगाव प्राइमारि बिपिएफ आरो देबोरगाव प्राइमारि बिपिएफ बे मोनबासो प्राइमारिफोरनिफ्राय दिनैहाय 50 जननि बारा गोख्रों बिपिएफनि मावथि बिथांमोनहा जोंनि इउपिपिएल दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोनहा दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय। दा बिथांमोनखौ जोङो साफ्रोमखौबो जोंनि देबोरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि जानानै जोङो गोसो गोरबोजों बरायनानै लादों आरो बिथांमोनहा दिनैनिफ्राय जोंनो मोनसे प्रतिश्रुति होदों। दिनैनिफ्राय बिथांमोनहा इउपिपिएल दोलोनि जानानै फैबाय थानाय समाव खामानि मावसिगोन आरो बिथांमोनहा खोथा होदों दिनै देबोरगाव ओनसोलाव दिनै मोजां थासारि दानायनि सम फैबाय। दिनै देबोरगाव ओनसोलखौ जौगाहोनांगौनि, शान्ति परिबेश गायसननांगौनि सम फैबाय। बेनिखायनो जोङो इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों होननानै जोंनो फोरमायदों, मिथिहोदों। जोंबो जोंनि गोसोआवबो जोङो बेखौनो रंजाखांदों। नंगौ, थांनाय गोलाव समनि जे थासारिफोर, गोबां दुखुनांथाव जाथायफोर जानानै थांबाय। जोंनि आइ आफा बिदा फंबायफोरनि गेजेराव मेगनाव मोदै गबोनांबाय। जोंनि बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय थासारिया गैलामोन। दिनैहाय बेखायनो जोंबो मोनसे रंजानाय गोसो लानानै जोंबो थांखि लादों। नंगौ, बिथांमोननि सहाय हेफाजाब लानानै जोंबो देबोरगाव समस्तिखौ जोङो शान्ति परिबेश गायसनगोन आरो जोङो देबोरगाव ओनसोलाव जौगाखांनायनि खामानि मावगोन। दा बेखायनो जोङो बिथांमोनहा फोथायदों, बिथांमोनहा बुंदों दिनै देबोरगाव समस्तियाव सासे एमसिएलए दं, हाग्रामा महिलारि, आगोलनि बारग'स चिफ। नाथाय बिथाङा एमसिएलए जानानैबो दिनै गावनि दोलोनि गांनाय उखैनाय, गावनि दोलोनि कर्मिफोरनि मावथिफोरनि गांनाय उखैनायखौ बिथाङा नोजोर होआखै। समस्तिनि खामानि मावनांगौनि थाखाय बिथांमोना नोजोर होआखै। बिनि थाखायनो बिथांनि मावथि बिथांमोनहा गाज्रि मोननानै, दुखु मोननानै दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों होनना बिथांमोना फोरमायदों। थांनाय समनि थासारिफ्रा आलदामोन। दिनैहाय रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय। रायजो राजाफोरनि साननाय हनाया सोलायबाय। दिनै बयबो शान्तिखौ लुबैदों, बयबो गोजोनखौ लुबैदों, जौगाखांनायखौ लुबैदों। बिनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा थांनाय 2020 मायथाइनि जे इलेक्सनाव जोंनि बिपिएफ दोलोआ इउपिपिएलनिख्रुइ 4-5 रोजा बांसिनाव देरहानो हादोंमोन। नाथाय दाखालि थांनाय एमपि इलेक्सनाव बिथांमोना जोंनिफ्राय खुनुरुखुमै बिथांमोनहा एमसिएलए गोनां, थाखा फैसा गोनां दं। बिथांमोनहा थाखा फैसा गोनांब्लाबो बिथांमोनहा 1000सोल' फारागथियाव बिथांमोनहा बारा मोनदों। दा 2025 मायथाइयाव जोंनि देरहागोना रोखा। नोंथांमोना मिडियानि गेजेरजों नोंथांमोना नुगासिनो, नोंथांमोनानो मिडियानि मानसि, नोंथांमोना हमनो हागोन। रायजो राजाया नुगासिनो दङ। दिनै जोङो बे 1000 डिफारेन्सनि जायगायाव जोंनि देबोरगाव समस्तियाव दा लोब मानसिफ्रा खमसे खम 4000सोनि बाराया जोंहा नुसारनाय आरो सोरबाया नुजायै बिदिनो गोबां जयेन जाफैबाय। बेखौ नायनानै जोङो 2025 मायथाइनि जे बिटिसि इलेक्सन बाव देरहागोना रोखा। बेयाव रावबो पार्टिया देरहानो हाया। दिनै इउपिपिएल दोलोनि अनगायै जेखि पार्टि फैया मानो बेयाव रावबो गसंथानो हाया, देरहानो हाया। दिनै इउपिपिएल दोलोआनो देबोरगाव समस्तियाव गोबांथार भट लानानै देरहासार जागोना रोखा जाबाय।